मानो बेदर जायै जाखो ना? बोरमा बेदर। दिनै जोंनि न'आव मा सोलिगासिनो दं आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। बेनिफ्राय बेनि गेजेरावनो मोनसे गोनांथार खोथा सावरायनो सानदों। टेट क्वालिफाइड जोंनि बिटिआर हालामनि जेमाननाखि टेट क्वालिफाइड बिजाथिफोर दङ बिथांमोना जोबोद गोख्रों सोंखारिनाय आरो धरना बायदिसिना होनायखौ नुनो मोन्दों। मानगोनां CM प्रमद बर' बिथाङा मा बुंखो आरो बेनि खेंफोरथिखौ बिथांमोना बोरै होदों बेखौ रायलायगोन भिडिअ'आव। नाथाय बेनि सिगां नोंथांमोननो जोंनि न'आव सोलिगासिनो दङ दिनै 2 अक्ट'बर बार्थडे जोंहा आदानि फिसाजोनि दिनै समाव बिथाङा जोनोम मोनदोंमोन। स' बेनि बार्थडे सेलिब्रेसननि एसे फिसा क्लिप्सफोरखौ आङो माखासे मेम'रेबल सिन्सफोरखौ नोंथांमोनजों दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअ थालांबाय था, जोबजासिम थाबाय था। मा मावदों, सोर मा खालामदों, सोर माबायदि मा खालामदों, बेनिफ्राय जोंनि बाथौनि आर'जफोरखौबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आं। स' नायलांबाय थाबानो जाबाय, भिडिअ जोबजासिम थाबानो जाबाय। हाय बार्थडे गार्ल, नों आर'ज गाबा? मानो? इंलिश बुरै फरेननि हाथाइखौ देखायलाय नायनिब्रा हाथाइखौ देलाय नायनि दिन्थिलाय लाजिलायो देखायलाय बिसिलाय मानो नोङो बुंनांगौ साफायबानो जायो नायबाय थानायावबो फरेनार बुरैया बा नायनि हाथाया लाजि हेभि डिउटि जागासिनो दं नै ओरैलाय मा बानायगासिनो दङ। बिदि अबस्था जाबाय नोंना? आयौ रावबो नायफिनाखै नोंखौ ने? मालाय डिस्टार्ब गैया मिथिगौ मन्दिराव थांबायसो गैया बेसारा हा? मन्दिरावबो जिरायबायसो डिस्टार्ब गैया मालाय मा दं? इधर देखो शाही पनीर बनाया मैंने। क्या बना रहा है दिखाओ। आयै संनाय खावनाया बोरै जागासिनो दं बाजै? नै मोजां ओइ लाब्रा ये मा ये? शाही पनीर कितना सारा। ओमफ्राय नै बले माथो दं? इधर दाल अमा दाउ बोरमाफोराफोर उधर ये मा? ये लाब्रा होमबा बेयाव बारा गैया ने? होमबा खारनोसै आं बेलेगाव। है नोंसोरलाय मा खावदोंलै? नै अन्थाव बाथाव माबोरै ओंखाम जानांदों नै खथेब थेबनो। जायगा मोनासैलै। दे जासाबदो दे। ओमफ्राय बेदरबो गैला पटलसो। आयो दे जासाबलाबायदो दे। The next day. मामा थांगोन ना आंजों आब'खौ लायनो? गारि गाखोदो होमबा गारियाव गाखोदो दे। स्कुला गसिगोन दा ना? क्लास जोब्बाय दा टाइम जाबाय थ' उनाव जगोन सिगाङावसो जनांगौ। मानो? है दे मोजाङै ज' हमथा दे। ओइ आरो मामि हाय होनलाय हाय होनलाय। हेलौ मा खालामदों? आं आब'खौ लायनो नागिरदों। नोंसोर थाथ' दै। बेखौ मा दाहाय जानो लादोंमोन? अके
स' आं न'आव दंफैयो दा दहाय दलंनि सिननिफ्राय दा न'आव फैबाय बेनिफ्राय नोंथांमोना दिन्थिलांबाय थानोसै स' दसे नायलांबावदो बेनि उनाव फोजोबनोसै भिडिअखौ बारा गोलाव खालामला भिडिअ जोबोद गोलाव जाबाय बायदि मोनदों आङो आसा खालामदों नैबे टेट क्वालिफाइड बिजाथि जिमान दङ सोद्रोमाफोर बिथांमोननि हास्थायनाय बायदि खामानिया थाबैनो जायो आं बेखौनो सरकारनिसिम आंनि फारसे खावलायनो सानो आरो बिथांमोननि जे उसुबिदा बेखौहाय सरकारा थाबैनो सुस्रांना होनांगौ येस मामि बार फैदोलै आंनि फिसाजो बियो नै दिनै बिब'खौ लायनो नागिरदों स्कुलनिफ्रायहाय बानायगोन मामि नों बानायगोन अ जों जमा मानो बानायगोन मामि लामाखौ बादलुयो गाज्रिथार ना लामाया औ दे ओं मला बानायगोन हा इदिनो माने हा लामाया हाखर दं माथो मामि ओइनि हाखर दं माथो हागोन ना हायालै हागोन ना मामि ना लामा बानायाखै ना हाखर गोजाथार जों बानायदों दे लामाखौ अ दे जागोन दे मामि मला बानायनो देरबा अ नुबाय दा नांबाय ना लामानि थाखाय नांबायलै मामि नै सिगाङावबो हाखरैनि नै हाखर गोजाथार साबाय लामा मोजां मोनसिगोन दे हा मोनबाय औ खारा Few minutes later. थाबाय बाय होनदो दे बाय see you next time अके दे बिदिब्ला रायजो नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'बाय दिनैनि भिडिअ बेसेबां आं फोजोबनाय जाबाय फिन लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लगाव टिल देन स्टे ट्युन बाय मा इयो दे न'आव मोनफैनाय लोगो लोगोनो दुस्थ' मानिया ना नों सानैबो दुस्थ' ना औ दलर थाबाय लिटिल डिउट अके नोंनि नामा मा Sanjima Bora. अके नों नामालाय Anna. माइमा मा Maima Bora. अके नोंथ' स्कुल थाङालै Tantu. लेखा फरायाखै दे नोङो लायनोसो थांदों Dani थांदोंमोन नेक्स्ट इयार थांगोन ना मामि ना अ नों जास्ट 2 इयार्सल'सो जादों ना मामि ना दे बिराद सालु नोङो खिन्थु बिराद सालु गिदिर जाबाय फेनसि थांना आथिं बगन दा लगायनांगौ गोदान इयाव गाज्रि जानायाव लगायनांगौ दे मामि दे बिथाङा मानाव गेदेर CM प्रमद बर' बिथांजों एसेबां क्ल'सबा सरकारा जुदि राइट डिरेक्सनाव थांदोंब्ला नोंथाङा दिनै फरायसाफोरनि जेंनाफोरखौहाय बिथांजों एथ' मोजां सोमोन्दोआव थासेयावबो